गिबियावनो खुलुमबाय मेडाम। खुलुमबाय। जों खोनानो मोनदों जे जिहेथु जों नुदों समाजारि बिजोंजों लोगोसे नोंथाङाबो नोंथांनि प्रफाइलाव लिरदों जे मानगोनां बिथां एनडिएफबिनि गायसनगिरि बिथां रन्जन दैमारि सारखौ बे समाव सिजन कर्टआव कर्टनिफ्राय मोनसे दाय गैयै मोनसे फोसावबाय। बे बेसेबां सैथो आरो लोगोसेनो माबायदि जानानै दं दा? गुवाहाटि सेसन कर्टआव थानाय बे केसआ गोजाम केसमोन, 93-94नि केस, स्पेसियेल अपारेशन इउनिटनि आन्डारावहाय सौ केस होननानै बुङो। बे गोबाव सोलिनायनि उनावहाय मैया फाइनेल जाजमेन्ट जाबाय। बे फाइनेल जाजमेन्टजों बिसोर गासैबो एक्विट जाबाय एबा दाय गैया होनना फोसाव जाबाय आरो केसआ मैयानिफ्राय जोब्बाय। बेयावहाय आदा डिआर नाब्लाल' नङामोन, आलफानि गोजौ थाखोनि सा 10 लिडारफोर दंमोन। स' गासै आदाखौ लाफानानै सा 11 गासैबो एक्विट जाजोब्बाय एबा बे केसनिफ्राय दाय गैया होननानै फोसाव जाबाय। बेयाव दा आसामाव आदाहा जेसेबां केस दंमोन, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवहाय, गुबुन गुबुन थानानि सिङावहाय गोबां केसफोर दंमोन। बे मोनफा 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 जोबबोनानै, इभेन टाडा केसबो दङ, बेफोर गासिबो जोबनानै बे मोनसेयाल' दंफैयोमोन। ओमफ्राय मैया बेबो जोब्बाय। दा स्टेटनि कर्टनि आन्डारावहाय जेबो केस गैलिया, क्रिमिनेल नन क्रिमिनेल। ओमफ्राय दा मोनसेल' बाखि दंसै, सिबिआइ केस। बेखौ जोङो सुप्रिम कर्टआवहाय एपिल खालामनानै दोनदों। बेनि थाखाय बेल हियारिं थांनाय 20 नभेम्बराव जानो गोनांमोन सिगां डेट होखानाय मथेब्ला, खिन्थु लिस्टेड जायासै सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिस सोलायनायनि थाखाय। दा आरो लिस्टेड जाफिनदों बे समफोर सुकुरबार 29 नभेम्बर खालि आदामोननि आदाखौ लाफानानै गुबुन साबा बिसोरनि बेल हियारिङा सुप्रिम कर्टआव समफोर जागोन। औ मेडाम, मोनथिनो लुबैगोन जिहेथे मानगोनां बिथां रन्जन दैमारिजों लोगोसेनो आरोबाव जिहेथे दंफाबावोमोन, जोंनि रेकर्ड बायदिब्ला 56 जन बेखिनि दं। बिथांमोननि केसफोरा माबायदि सोलिदों मेडाम? ओरैनो सिबिआइ केसाव आदामोना सयजन दङ, खिन्थु बाखिफ्रा बाखि जेसेबां आद्रा दङ गासिबो मिया केसावहाय दङ। जों आं इनफरमेसन मोननाय बादिब्ला मिया केसनि जायफ्रा मिया केस दङ बिसोरनि केसखौ दा स्टेट पुलिसनो ट्रेन्सफार खालामसिगोन, जाहाथे स्टेटनि सिङावनो बेखौहाय रिजल्भ खालामनो सुबु मोनो, माने गोरलैसिन जायो। बेयावहाय दा सेन्ट्रेला बेखौ गनायथि होबाय होननानै आं मिथिदों। मैयासो आं खबर मोनदों। बेनिफ्राय दा गासिबो जुजा जागासिनो जिखिनि प्रसेस खालामनांगौ आरो बे प्रसेसा कमप्लिट जाबानो बेयो स्टेटआव ट्रेन्सफार जासिगोन आरो स्टेटआव ट्रेन्सफार जायोबा बेनिफ्राय उदां जानाया गोरलै जासिगोन। बे मथे थांनाय सेप्तेम्बराव गभर्नमेन्टजोंबो फुललि सावरायनाय जाखादोंमोन आरो थांनाय बे दाननिनो 5 अक्ट'आव जों दिल्लीयाव थांदोंमोन इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिजों लोगोसे। बेयाव डिटेल सावरायनाय जादोंमोन। दा बेनिनो मैया खौरांखौ हरदों जे बेखौ बिदि खालामनाय जाबाय आरो गुबुन स्टेटफोराव थानाय केसफोरनि बागैबो लिरनानै बेफोरखौ गुबुन स्टेटनिफ्राय लाबोनो थाखाय बेनि थाखायबो फैगौ डिसेम्बर दानाव जथुमा जनाय जागोन गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय गुबुन स्टेटजों, बेखौ इनफरमेसन मोनदों। ओमफ्राय दा सिबिआइनिया आदाजों लोगोसे बिसोर गासै साद' सयजन आरो बिसोरनि बेल हियारिङा समफोर जागोन आरो जुदि हियारिङा मोजां जायोब्ला बेल मोनोब्ला बिथांमोना उदां अख्रांनि सिङाव फैगोन। बेखौ जों आसा खालामो, आर'ज गाबो, मिजिं खालामो जे समफोरनि हियारिङा मोजां जागोन। जिहेथु बर' रायजो राजाफोरानो बेखौनो लुबैदों जे मानगोनां बिथां रन्जन दैमारिनि जे गनाय बा उदां अख्रां फारसे फैनायनि जे लामा, बेखौ बयबो लुबैदों। दा बे बिथिङाव नैबे जिहेथु नोंथाङा बुंदों समफोर जे मोनसे बेल हियारिं दङ सिबिआइनि, दा बेसेबां पजिटिभ फैनायनि लामायाव दङ? जोंनि नोजोरावथ' दिनैसिम पजिटिभावनो दङ। जों कनसार्न मानसिफोरजों, कनसार्न बिफानफोरजों सावरायनाय जायोब्ला गासैबो थिगानो, खिन्थु बुंनो हाया कर्टनि खोथा। जों मिथिगौ, रायजो राजाफ्रा बयबो लुबैदों, आसा खालामदों। हारिनि मानसि, हारियानो लुबैदों। आदा नाब्लाल' नङा, बिथांजों लोगोसे जेसेबां दं बयखौबो उदां अख्रां सिङाव फैजानो लुबैयो बयबो। जोंबो गोसोजों गोरबोजों लुबैयो आरो बेनिफ्राय जेसेबां हायो जों सान हर जेसेबां माने जाय कनसार्न अथरिटिफोरजों सावरायनांगौ बा जिखिनि मावनांगौ, बेखिनिखौ जोङो खालामबाय थादों आरो आसा खालामो बिथांमोननि कअपारेसनाव गासिबो थिग थाक जागोन होननानैहाय। बे समाव नोंथाङा जिहेतु बर' रायजो राजाफोरानो बे समाव मोनसे गोनो गोथो थासारियाव दङ, थामहिनबा बे समाव गोबाङानो जे नैबे बिथिंखौ लानानै मोनसे सोंलु जाखांबाय थादों जे थारैनो गमारगोन ना गमारा, बे मोनसे सोंथि जाबाय थादों। नैबे समाव बर' रायजो राजाफोरखौ नोंथाङा बे समाव माबाफोर फोरमायगोन नामा? गमारगोन ना गमारा, बेखौथ' नों आंहा बुंनो हानाय बाथ्रा नङा। नंगौ। खिन्थु गहोनो थाखाय जेसेबां मावनांगौ, जि जि लामाजों थांनांगौ, माबे माबेयाव सोरजों सावरायनांगौ, माबादि राहा लानांगौ, बेखिनिखौ जेबो नागारनाय जायाखै, खालामजोबनाय जादों। आगदा आगसि, गोजौ गाहाय, जेरावखि जि खालामनांगौ गासैखौबो नाजानाय जादों, मावनाय जादों। बेनि उनाव गनाय गयिया बे जोबथा कर्टआवसो थागोन। बेनिफ्राय जों रावखौबो आसा होनो हाथारा जे गमारथारगोन समफोर बा गवा होननानैबो जों बुंनो हाया। बुंनो हाया। खारन जों जोंनिफ्राय जेसेबां नाजानांगौ, जेसेबां मावनांगौ, जों सान हर थाद'आलासिनो, माने सोरबा उसुबिदा मोनब्लाबो, सोरबा गाज्रि मोनब्लाबो, जों गावबो उसुबिदा मोनो, थेवब्लाबो जों लाजिनाय उसुबिदा बेफोरखौ दोननानै जों सान हर मानसिखौ कन्टेक्ट खालामदों, आपडेट होदों, सावरायदों, माने बिथांमोना जि इनस्ट्राकसन होदों जों बेखौ मावदों, जेराव थांनो होदों थांदों, जोंनिफ्रायबो जोङो बहा मा मिथिहोनांगौ मिथिहोदों। बेखिनिखौ माने जेबो लेप्स दोनाखै जोंनि साइडनिफ्राय। बेनिफ्राय रायजो राजा बादि जोंबो दा आसासो खालामनानै दङ जायो मोजां फिथाइ मोनो आरो रायजो राजाया जेब्लाबो आर'ज गाबगासिनो दङ, गोसोजों हास्थायगासिनो दङ। बेवहाय सानो जे इसोराबो बिथांमोनखौ थाबैनो मोजां अख्रांनि सिङाव लाबोगोन। जोबोदनो साबायखर थाबाय जे नोंथाङा जाखिनि मानगोनां बिथां रन्जन दैमारिनि सायाव जाखिनि नोंथाङा फोरमायथिनो हाबाय, रायजो राजाफोरनो फोरमायथिनो हाबाय बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों, थ' जोबोद जोबोद साबायखर थाबाय मेदाम बे सम दान्दिसे सम। साबायखर थाबाय औ।